दा जोबोर मोजां मोनदों आङो दुलाराय बाथौ गौथुमा 33 बे जिथु बोसोरारि जथुम्मा बेयाव लेंहरनानै बे सावराय मेलाव बाहागो लानो होबाय। ओंखायनो बिथांमोनखौ आङो धन्यबाद जासिबाय। ओमफ्राय बे 33 बोसोराव आफादा जिखिनि खामानि मावदों जोबोर मोजां जादों आरो आवगायबावनांगौ। जेरै बे जोंनि आंगोनि माने जा धोरोम बर' हारि हिसाबैनो बेयो गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय जोंनि मोनसे धोरोम आरो बे धोरोमनि गेजेरजोंनो जोङो जोंनि समाजखान्थिखौ दाबोनानै जोङो समाजखौ सालायबोदों। बे जोबोद माने बाख्नायथाव आरो बिनि गेजेरजों जोङो सान्थि मोननो हायो। बिनि गेजेरजों जोङो जों गावबो डिसिप्लिनै माने थांनायनि जिथु राहा बे राहाफोरखौ मोननो हायो बिनि गेजेरजों। ओमफ्राय जोंनि फैबाय थानाय उननि जेनेरेसनखौ जोङो मोजां लामाजों माने आवगायलांनो सान्थिनि लामाजों आवगायलांनो बे धोरोमावबो अनेक बिथोन होनाय दं। ओंखायनो बे बिथोनफोरखौ मानिलांनो हायोब्ला जों गावनि जिबनावबो सान्थि मोनगोन आरो लोगोसे जोङो समाजखौबो सान्थि भाबै लांनो हागोन। बे दंखायो। दायो सरकार फैगासिनो इउसिसि फैगासिनो बे समाव फैब्ला बिटिआर सरकारा माबायदि? दा जोंथ' दा मिथिना मोन्दों आरो जिहेतु आसामनि गिबि मन्थ्रियानो फोसावखादों इउसिसि जायोब्लाबो माने ट्राइबेल मानसिफोरनि जेबो खहा जानाय नङा आरो बेयाव ट्राइबेल मानसिफोरनि आयेन कानुनखौ बेयाव सरजाबनाय नङा होननानै बिथाङा जिहेतु बुंखाबाय। दा ओंखायनो जोंहा बेयाव बुंनो गोनां जेबो गैया।